जायफ्रा जोंनो बे बयस फर क्राइस्ट प्रग्रामखौ स्पन्सर होबाय बे साफ्रोमबो व्यक्तिखौहाय जोङो मोननो लुबैदों जोंनि टीमनि जानानै जोङो बिथांमोनजों मोखां नायज्लायनो लुबैदों आरो बेनिखायनो जेरावखि थाया मानो जोंनि जायफ्रा बयस फर क्राइस्ट प्रग्रामखौ स्पन्सर खालामबाय बे साफ्रोमबो व्यक्तिखौ आङो नामजों लोगोसे आङो हांख्रायनो गोसो जादों दानिनो बिहि बाजैया जोंजों लोगोसे दङ आङो बाजैखौ खावलायदों जेरावखि थाया मानो फैनो थाखाय आदा बिस्वनि बिहि बाजैखौ आङो खावलायदों जेरावखि थाया मानो फैनो खोनानो मोनदों बाजैया बेयावनो बबेयावबो जिरायनानै दङ सिगाङाव फिननो गसंफैनो खावलायबाय जनि बसुमतारी बिथांखौबो गसंफैनो खावलायबाय फ्ल'रि बसुमतारी बिथांखौबो गसंफैनो खावलायबाय रिजेन बसुमतारी बिथांखौबो गसंफैनो खावलायबाय जेखि बसुमतारी बिथांखौबो आं खावलायबाय इराज नार्जारी बिथांमोनानो जोंनि देग्लायनि बयस फर क्राइस्टनि बादायारिफोरा जोङो अडिशनावबो बिथांमोनखौनो मोनदों आरो दिनैसिमावबो बिथांमोनानो दङ जोङो दासो बिथांमोननि फार्स्ट रिजाल्ट आरो बे रिजाल्टखौ होनो थाखाय जोंनि मानगोनां आदा मानास काजी बिथांखौनो आङो खावलायबाय नेसनालावहाय दिनैहाय सायख'जानाय बादियैहाय सेथियावहाय जों मोननो हादों फ्ल'रि बसुमतारी आगानसे आग बारायनो आं खावलायबाय आखाइ खबना होदो आरो नैथियाव दङ इराज नार्जारी नर्थ गान्दा विंसार्स आगानसे बारायनानै थानो खावलायबाय आरो बिनि उनावहाय थामथियाव दं दिशान्त बरगयारी नांदरबारि चार्चनिफ्राय बिथांखौबो बे समाव सिगाङाव खावलायबाय आरो जोबनायावहाय जों सा द'मोन बेनि गेजेराव जों सा ब्रैखौ लांगोनखाय नैबेयावहाय सासे आरोबाव सायख'नानै लानाय जादों बेनो जाहैबाय ब्रैयाव जनि बसुमतारी नर्थ गान्दाबिल बिथांमोनानो दिनै फाइनाल राउन्डआव थांगोन बेनिखायनो बे समाव जायफ्रा सायख'जाबाय बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन होबाय जोंनिफ्राय आरो जायफ्रा दोनथ'जादों बिथांमोनाबो साफा साफा इसोर सिबिनायाव खनगिरिखा अब्लाबो बेनिफ्राय जों गासैखौबो लांनो हायाखै सानैखौ जों दोनथ'नो हास्थायबावदों बिथांमोनखौ बे समावहाय खावलायबाय जाहाथे नैबे बादायारि साब्रै मानसिखौ गोजोननाय लानानै बे जौस्रांनिफ्राय गाव गावनि मासियाव थांफिनो बेनि थाखाय खावलायदों नेक्स्ट बाराव जों आसा खालामदों आरोबाव नोंथांमोना बाहागो लागोन आरो साबसिन मोसानायखौ रोजाबनायखौ लाबोगोन बेनि थाखाय नेक्स्टआवहाय निराशा जानो नाङा बेनि थाखाय खावलायबाय आरो बे समावहाय सुंद' जाजफोरनिसिम बे समखौ होनो थाखाय जों खावलायदों